मग्रुं मुसिनै खारफैदोंमोन आं दसे लोगोफोर ओमफ्राय दा थाबायदो आरोना ओरै खनसे खारनोबो हाया बारा ओमफ्राय भिडिअ बानायदो दसे रावबो गैया आरोना रिंटनखौ होदो 3:30 ओमफ्राय मानसिया खैथायाव थर मोनदो 4:30 देनजारसो आरो खनसे ओरै थांफिनगोन आं लोगोफोर एसे थांनानै आरो ओरै थांफिनगोन आं दा थाबायदो मेंदो फानजायाबो गावखौ माने लोगो लाहरनो होदोंमोन खिन्थु आङो लेट जाबाय उथिनाया एसे स्रांद्राय जाबाय ओंखायनो आंखौ लोगो लाहरासै हारसिंनो होबाय माने न'आव थायाना खाथिनि गामि मोनसेयावसो थायो ओंखायनो थांफिनो र' जा दिनै फंबायबो फैगोननो दायो दायो नुगोन आरोना जा फंबाय फैनायखौ भिडिअ लाजागोन ना लाजाया देखायगोन आं दा इखौ र' होमबा खारनो न'आव थांफिनसै लोगोफोर ओमफ्राय नुद' सैमा माखाया ओमफ्राय आं नै अन्थाइ खनना लाबाय नै देनजार जोगो जोगो गिखायो आं सैमाफोरखौ ini masalah lagi ini bener tanam gini lain dia nih ayo miskin mah नै मानसिया दासिमबो दुगैयाखै आरो न' जोंनाव नै जिरि पिरि दंफैयो दा ओमफ्राय जोङो रिल्स बानायलायसिगोन आरो दसे थानानै बानायगोन ना बानाया जेरै
डेन्जारसो रिल्स होनबाथाय ओमफ्राय आं खानाय हेबनो आरोना आं खानाय दांजानो मार मोजां मोनो गथ' फिसाया दांनो बासोलायदोंमोन ओरै खानायखौ दांफ्लांनानै लादो मा खोन्थानाय जेरै खानाय दांबानो खानायखौ हनांगौ सेले हेबनांगौ बायदिसिना बानायनांगोनो ओरै दांनानै लाबाय नालाय दांथारनांसिगोनानो उनाव दांखानांबाय ओमफ्राय हनाबो नांगौ आरोना हना लानो बासै आं ओरैबायदि बादुलि माने मा होनो नै ओमफ्रायो दा हेबगासिनो ओमफ्राय आङो दुगैग्रोना लानोसै न' ओंखाम संनोसै ओंखामल' जानो हागोन ओमफ्रायो बानायलायनोसै जोंहा ना मा होनो जेरै माने दा बन्द' नालाय दुगैखां आं फुङावनो नैनिफ्रायनो आंबो दुगैगोन सानदोंमोन ओमफ्रायो दसे माबाबायना लेखा नायबायना दसे दे होमबा दा दसे थाना लोगो मोनगोन दे लोगोफोर थेंक रिल्सखौ ससे सोनानै होबाय आरो आं लोगोफोर लोगोफोरनि ओंख्रिया नै बयलारसो नोरसिं आलु संनायखौ लाबाय थायासै आं दा बाबानो हायनो नागिरदो आरोना ओमफ्राय मानसिया रिल्स बानायनानै लाबाय थायो ओमफ्राय हायना होनोसै बाबानो खुरना होनोसै ओंखाम माने आं जाथ'वा दा दसे थाना जागोन आरोना बाबानो होग्रोनोसै ओमफ्राय नै जोंहा फंबाया हस्टेलनिफ्राय फैनानै मा मावफैदो नुद' ओमफ्राय इखौ भिडिअ लाखुमानांगोसो सिगाङावनो लाबाथाय नुजाया इयो ओमफ्राय उनावबो नुहुरनानै दोर खारबाय दं ओमफ्राय आङो दानफ्लानानैसो उनाव लाफिननानै होबाय आरो ओमफ्राय इखौबो लाखुमानायसो आरोना लोगोफोर ओमफ्राय बेखिनियानोसै आंनि भिडिअ'आ फरायदो बिसिनायावनो फरायदो फांखा नांदोंमोन नालाय बिसिनायावनो फरायबाय स' आंनि भिडिअ बेखिनियानोमोन लोगोफोर जोबजासिम नायनायनि थाखाय गासैनिसिमबो थेंक इउ स' माच बाय बाय लोगोफोर बाबु मारनाय मा बुस्थु मा साबजेक्ट इयो हो कम्पिउटार कम्पिउटारखौ हायोना हाया नोङो